दा बेफोरबायदिनो आरो बे दोलोआव माने फाग्लासियान मानसिफ्रा जोबनो गैया। बेवहाय गोबां जाहोन दङ जायनि थाखाय फरायसाफ्रा मोजां लेखा फरायनानै मोजां रिजाल्ट खालामनो हायासै जोंनि बिटिआरआव, जोंनि बिटिसिआव। बेवहाय खुंथाय गोहोनि दुरबलता दं। उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड बे दोलोआव ओरैबायदि फाग्ला टाइपनि मानसिफोर दं, माने बुंनानै फोजोबनो हाया रायजोफोर। माने लेखा फरायनायखौ जेरेखम माने हाजारखि माने जुग जुग बोसोर सेस्था खालामबाबो माने जोबजासे गियानखौ लानो हाया, सोलोंथाइ लानो हाया। माने थिग बे रोखोम बेक्तिफ्रा दिनै उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेडआव एकदम गोदि गोला माने मा होनो बिदिखौ दामायजोबनाय आरो। दा ओरैबायदि फाग्लासियान मानसि दं, माने गावसोरबो फाग्ला टाइप गोजा मानसि आरो रायजो राजाफोरखौबो माने गोनो गोथो माने कनफिउस खालामजोबनो हानाय माने बिसोरो ब्रेन वास खालामनो हायो आरो। दा गोबां समाव बिनिखायनो रायजो राजा आइ आफाफ्रा माने गोनो गोथो जायो, नंगौदां माने सानफ्लांलाय लाङो आरो। दा बेफोरबायदिनो थांनाय 5 बोसोर सरखार सालायनायाव, प्रमद बन्दु बिथांनि सरखार सालायनायाव रायजो राजाफ्रा गोजावलाबायदोंमोन नङा होमब्ला? दैबानाजों गुरलाब गुरथाब माने मा होनो खोस्लिफानाफोर गोजावबोनाय बायदि गोजावलालाबायदोंमोन नङा होमबा? दा बेफोरबायदिनो अनेक गोनो गोथोजों रायजो राजाफ्रा माने फाइनालावसो, जोबथारनायावसो प्रमद बन्दु बिथांनि सरखारा मा सरखार बेखौ बुजिनो हादों, सिरि मोनदों आरो। आयौ बे उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोनि मानसिफ्रा बिदिसो होननानै आरो। आरो बिथांमोननि जेनाखि बेसेबांबा गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति लाबोनायाबो बे रोखोमसो होननानै रायजो राजाफ्रा फाइनालाव बुजिनो हादों आरो बिथांमोना थांनाय बिटिसि इलेक्सनाव ओरैबायदि जेनदों आरो बेखौ दाबुंसै आरो। दा बेफोरबायदिनो आरो बे दोलोआव माने फाग्लासियान मानसिफ्रा जोबनो गैया। दा कबिन बर' बिथाङा दासो मोनसे इन्ट्र' भिडिअ होदोंमोन आं, नङा होमब्ला? दा बे फाग्ला खर' गाज्रि गोबोरखि मेलेम, नङा होमबा? बोरमा खियासो बिनि खर'आव दं होननानै सानजायो आरो। बे मोसौ बोरमा दाउ अमाया जेसेबां गियान दं, बे कबिन बर' होननाय बिथां इउटुबारा माने बैफोरजों रुजुजाया आरो। माने बै दाउ अमा बोरमा हांसोनावसो बांसिन साननो हनो गोरों माने नलेजआ दं आरो गियाना दं। खिन्थु बे कबिन बर' होनब्ला माने दुनियानि जगन्य आरो। दा बेफोरबायदि मानसिफ्रा इउ पि पि एलआव माने जेव दामायजोबनायखायनो दिनैहाय इउ पि पि एलआ माने फोसाबजायाखिसै रायजो राजा नोंथांमोन। आरो गाज्रि बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ सब समाय बिसोरो मिसलेट खालामबाय थायो। बेबायदि मानसिया माने बे जायगायाव होंगो दोंगो जालायनाय दं। दा उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोनि गोबां नेताफोर आरो आइ.टि. सेलनि माने बै मेलेम गेसावफ्रा दिनै बुंनो नागिरदों बि.पि.एफ. दोलो सरखार फैनाय लोगो लोगो जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनि माने जेनाखि जौगानाय, नङा होमबा? बे जौगानाया दिनै माने एसेबाबो गाहायाव फैबाय जाहैदों आरो। दा खिन्थु इउ पि पि एल सरखारनि दिनाव माने जोंनि स्टुडेन्टफ्रा माने बिराद गोजौजों दावखोलाङो जाहैदों आरो मोजां माने कुवालिटिनि माने फरायसाफोर ओंखारो होननानै बिथांमोना बुंनो नागिरदों आरो। दा बिनि मोनसेल' माने आङो एगजामपोल होनो नागिरदों रायजोफोर। दा बे जाहैबाय जेब्ला इउ पि पि एल बिथांमोना सरखार सालायदोंमोन, बि पि एफ दोलोनि सापर्टार बिथांमोना आरो बि पि एफ दोलोनि नेताफ्रा आरो बि पि एफ दोलोनि रायजो राजाफ्रा इउ पि पि एल सरखार सालायनायाव खुनु डिस्टार्ब खालामाखै दे। बेनिफ्राय माने जेथसिम बुंनो हायो बि पि एफआ इउ पि पि एल सरखार सालायनाय दिनाव माब्लाबाबो हेंथा होआखै आरो बिथांमोना 5 बोसोर गोसोबायदि बिथांमोना सरखार सालायदों। जिरायलाय उन्दुलाय खुग्लुबलाय खांग्रांलाय, नङा होमब्ला? दा अब्लाबो बिथांमोना जोबथारनायाव जेननो गोनां जादों आरो। दा बिनिबो जेननायनिबो माने काहानि दं, नङा होमबा? रायजोफ्रा बुजिगौ, फरायसाफ्रा बुजिगौ, फरायसुलिफ्रा बुजिगौ, नङा होमबा? दा
प्रमद बर' बिथांनि दिनाव जोंनि स्टुडेन्टफ्रा माने मोजां सोलोंथाइ लानायनि खाबु मोननायानो जाहैबाय BPF दोलोआ फरायसाफोरखौ लानानै मालाबाबो राजखान्थि गेलेया आरो फरायसाफोरनि मेलेमाव राजखान्थिनि बाथ्रा सोनानै मालाबाबो फरायसाफोरनि मेलेमखौ गुलुं गुजुं खालामा रायजो राजा नोंथांमोन। दा बिथांमोनहा ओरैबायदि सान्थियै माने सोलोंथाइ लानो हायो। BPF दोलोआथ' बिथांमोननि सरखारनि दिनाव ओरैबायदि आन्दलन खालामनांगौ, गाबोन लामा जथेनांगौ, संफोर ओरैबायदि खालामनांगौ, संफोर आन्दलन खालामनांगौ, संफोर BTC गाग्लोबनांगौ, थामफ्लिफोर उमुखखौ देफायहैनांगौ। दा बेफोरबायदि राजखान्थि खालामा आरो BPF दोलोआ। खिन्थु जेब्ला UPPL दोलोआ जेनबाय, BPF दोलोनि सरकारा फैबाय, अब्ला UPPLनि आखल आखुफ्राथ' रायजो राजाफ्रा बुजिखागौ, मोनथिखागौ नङा होमब्ला? दा बिथांमोना फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै ओरैबायदि आन्दलन खालामो बिथांमोना जेब्लानाखि गादियाव गैया जेनोब्ला आरो माने बर' जाथिया दंस' जाजोबथानसैनो, बर' जाथिया जोबजोबथारसिगोन आरो। दा बेफोरबायदि गाज्रि भाइरासफोरखौ जोंनि फरायसुला आरो फरायसुलिफोरनि ब्रेनाव माने सेन्टिमेन्टआव सोनानै होयो आरो भाइरास महरै। दा बै उन्दै जेनाखि फरायसुला फरायसुलिफ्रा बेखौनो माने गोसोआव सोनानै लानानै नंगौदां हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा जाथिखौ दंस' खालामसैदां माने बे रोखोम माने साननोसै आरो माने फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोनाबो। दा बेफोरबायदिनो बे उर्खाव प्रमद प्राइभेट लिमिटेड दोलोआव आं बेखौनो बुंदों, दिनै बिथांमोनहा गोबां माने फाग्ला टाइपनि मानसिफोर दं आरो बिथांमोनहा माने जोंनि उन्दै फरायसाफोरखौ लानानै बिराद गिदिर राजनिति खालामो BPF दोलोखौ फोजोबनो। दा बेफोरबायदिनो बिथांमोना भाइरास सोनानै माने जोंनि उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ माने मा खालामो, माने ब्रेन वास खालामो आरो। दा बे रोखोमनो बिथांमोनहा गोबाव समनिफ्रायनो आन्दलन खालामनानै खनसे गादियाव फैनो हादों। बेबो लास्टआव थगायनायखौ रोखा नुनानै सुस्रांजालायनानै बिथांमोना सरखारखौ जेननो गोनां जादों आरो। दा बेनो रायजो राजा नोंथांमोन, दिनै बिथांमोननि दिनाव बिराद मोजां फरायसुला फरायसुलि ओंखारो होननायनि मोनसे पइन्टआ बेनो, जेब्ला UPPL सरकारा दंमोन अब्ला BPF दोलोआ उन्दै फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मालाबाबो राजनिति खालामा। खिन्थु BPF दोलोआ जेब्ला सरकाराव फैबाय अब्ला प्रमद बर' बिथांनि UPPLआ उन्दै फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै बिराद गिदिर राजनिति खालामो आरो बिथांमोननि जेनाखि मेलेमाव गोनो गोथो साननायखौ सोमजिहोयो आरो फरायसा आरो फरायसुलिफोरनि जेनाखि साननाय हनायफ्रा एसेब्लाबो सोलायो। दा बेयावनो सोलोंथाइ लानायाव एसेबाबो खमजुरि जायो होननानै जों साननो हायो रायजो राजा नोंथांमोन।